केस फोजोबनांगौ रिहेबिलिटेसन जानांगौ ओमफ्राय जेलाव थानायफ्रा गजोबनांगौ जेलाव थानायखौ गहोनो हागोन जागोन रन्जनबाबो गगोन सोरबाबाबो गगोन खिन्थु केसखौ आं बुंगोन केसनि बेलायाव आं बुंगोन बेखौनो सिस्टेम थाबाय मोनसे लेंथि प्रसेस जेनेबा आंबो निजे एक्सपिरियेन्स आङो जेलनिफ्राय गदों नंगौ आं जेलनिफ्राय गखांनायनि उनाव आंनि केसा जोबनो 5 बोसोर नांगौ दे दा जोंनि बुंनांगौआ बेल' बिदि नङा मानसिया फ्रि जानांगौ जिहेतु बिसोर सुक्तिखारि सान्तिनि नामाव सुक्ति खालामबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेल सिङाव थानो नाङा बे फ्रि जानानै थानांगौ केसा सोलिलांबाय थागोनब्ला 8 बोसोर सोलियो ना 10 बोसोर सोलियो बे थांबाय थागोन जोंनि प्रसिङा बेबायदि जादों आरो आंहा बिसास दङ गगोन जेलनिफ्राय गगोन आरो जायफोर साथाम फासि जानायनि मोनसे अर्डार जानानै दं बेखौबो आंहा मोनसे आत्मबिसास आंथ' खेबसे बुंखाबायबो बिथांमोनखौ दा फासि होनाय नंला साथाम फासि जानायनि माबा दंमोन नामा आङो स्कप मोननायावनो आं बुंदों बेखौ एकदम बोखाराबा जाहाथे खिन्थु बन्द' जागोन होनना बुंदों सिखौ मिथिबाय बे फासि होननाय जिनिसखौ नोङो मा खायदा खालामनानै बोखार बेसो जागोन दा बन्द' जागोन होनना बुंदों आं डाइरेक्ट बेखौ एकदम दा खालाम नोङो जेराव दोनदोंथ' बे केसा सोलिलांबाय थागोन खिन्थु फासि शब्दखौ बोखार होनना बुंदों बे जायखिया जाबाय आरोखि दा जासिगोन आं बिराद मोजां बिसास दं जाया आंहा बिराद मोजां माबा दं आरोखि माने गोसोआव फोथायनाय दं आं हागोन बादि मोनदों दाथ' इलेक्सननि बिराद मोनसे बिजि इलेक्सन थांगोनखाय गासिबो एप्रोचिंआ जालांजोबगोन आंहा साहस दङ बुंनायनिबो साहस दं मावनायनिबो साहस दं आरो बिराद बिसासा थल' बख'जोबगोन आं नायबाय था रन्जन दैमारिया मा बहा जादों फाग्ला सुखिया खालामनानै जेल जाजायो बेलाय मानि मा सुक्ति जाखो बेखौलाय जों डाइरेक्ट बुंनो हायोना जों डाइरेक्ट बुंनो हायो बबेहाय नुफेरा फालाय बबे दुनियाव नुफेरा डाइरेक्ट बुंथारनांगोनब्रा सुक्ति खालामबायथ' मानसिया सानसेनि थाखाय सुक्ति खालामबाय केसाथ' नंगौ थागोन बे सिस्टेमाव जोबलांनांगौ 8 बोसोरानो लाथों 10 बोसोरानो लाथों जेनेबा आंबो निजे बुंबाय आङो जेलनिफ्राय गदोंबाबो सुक्ति खालामदोंबाबो आंनि केसा 5 बोसोरसिम उनावसो जोबहैगोन दा बिसिनाव बिदिनो जागोन मानसियानो जेराव थाबाय थायो बिदि जानांगौ दा बेफोरखौ गोरा जानानैल' था आं मावगोन आं बिसास दं आं हागोन बादि मोनदों दे दा बे जाहैबाय रिहेबिलिटेसननि बेलायाव